खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव गासै 500निबो गोबां गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा जगदान जादों। नंगौ भकतपारा थामिनबा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबारि भकतपारा एग्रिकालचार ट्रेनिं सेन्टार लांगोनायाव गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय 500निबो बारा सोद्रोमाफोरा UPPL आव जगदान जादों। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय बिथांमोना फैनानै प्रमद बर'नि नुजाथिनायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे प्रमद बर'नि थार आरो गोग्गो सरकार खुंनायखौ नुनानै बे समाव रायजो राजाफोरा गोसो बोदों आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादों प्रमद बर'आ आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हानायनि सिनायथि महरै मैयानि सानाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबारि भकतपारानि ओनसोलनि रायजो राजाफोरा गासै 500निबो गोबां दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारा थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव सानसेनि उनाव सानसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फरायसा आफादनिफ्राय जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो सानफानि उनाव साफा जगदान जानानै UPPL राजखान्थि हान्जाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो मोदैबारि बियाबनि सिङाव थानाय भकतपारा एग्रिकालचार ट्रेनिं सेन्टार बे सेन्टारनि लांगोनायाव मैया 500निबो बारा प्रमद बर'नि नुजाथिनायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो प्रमद बर'आ बाहागो लानानै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों बे समाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा बे समाव गोजोनखौ मोनदांथिदों। रायजो राजाफोरा बे समाव समान मोनथाय बे मोनथायखौ बे समाव मोनदांथिदों। गुबुन गुबुन समाव बे समाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा सिगांनि आरो दानिखौ रुजुना नायोब्ला गोबां फारागथि बे फारागथिखौ नुनो मोनदों रायजो राजाफोरा आरो बे समाव रायजो राजाफोरा गावनि खर'खौ दैखांनानै बे समाव रायजो जानो हाबाय गोजोनखौ मोनदांबाय आरो बेखायनो गुबुन गुबुन समाव बैफोर दैदेनगिरिफोरा बैफोर सोद्रोमाफोरा UPPL खौ मोजां मोनदों आरो जायनि थाखायनो जगदान जानायनि अनजिमाया सानफानि उनाव साफा बांबोबाय थादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बे समाव गोजोनखौ मोनदांनानै खौसेथिखौ मोनदांनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा जगदान जाफैबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बे समाव नोंथांमोननो जे भकतपारायाव जे जानाय जगदान जानाय हाबाफारि बे हाबाफारियाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दिनै मोदैबारि समष्टिनि भकतपारायाव गोबां साननिफ्रायनो बे ओनसोलनि जोंनि मावथिफ्रा मोनसे जयनिं प्रग्राम लानो होननानै आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थादोंमोन। दा बेनिखायनो दिनै आंहा भेरगावआव प्रग्राम दङमोन ओंखायनो आङो बेवहाय फैदों आरो जोंनि मोदैबारिनि UPPL नि गासैबो दैदेनगिरि मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो दिनै बिथांमोना गोबां मानसि बेवहाय जइन खालामहोदों आरो रायजो राजाफ्राबो बयबो UPPL दोलोआव लोब लोब क'क्राझारावनो जा चिराङावनो जा बाक्सायावनो जा उदालगुरियावनो जा जइन जागासिनो दङ। आं बिथांमोनखौ बयखौबो बरायदों फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि बिटिआर गायसननो जौगासार बिटिआर गायसननो आरो सुबुं दारा खान्थिजों गोख्रोङै सोलिनाय मोनसे बिटिआर गायसननो आरो जोंनि माहारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो जों गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन आरो दिनै जि थासारिखौ नुदों गमामायैनो रायजो राजाफ्रा UPPL हान्जाखौ बिथांमोना बयबो एक्सेप्ट खालामदों आरो जोङो फैबाय थानाय समाव रायजो राजानि जानानै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। रायजो राजानि जानानै जिहेतु गोबां माने रायजो राजाफ्रा जेनिफ्राय BJP-निफ्राय नोंथांमोननि दोलोआव हाबफैदों सरकार दानो हानाया बियो रोखा जागोन मानोना रायजो राजाफ्रानो लुबैदों जे UPPL-आ सरकाराव थाफिननांगौ UPPL-आनो बयजोंबो गोरोबनो हानाय बयखौबो अननो हानाय बयखौबो मानिनो हानाय बयनिबो दुखु जेंनाफोरखौ बुजिनो हानाय मोनसे दोलो दा नंखायनो UPPL दोलोखौ बयबो अनसायदों आरो गासैबो दोलोनि मानसिफ्रा फैनानै रायजो राजाफ्रा फैनानै UPPL दोलोआव लोब लोब जइन जाफैदों।